जानो हागौ नैबे मोनबा गोरोन्थिनि थाखाय नोंथांनि स्मार्टफननि बेटारिफ्रा गाज्रि जायो। बे मोनबा गोरोन्थिनिफ्राय सांग्रां जायोब्ला जानो हागौ नोंथाङा स्मार्टफननि बेटारिखौ खहा जानायनिफ्राय रैखा खालामनो हागोन। दिनैनि समाव गुबुन गुबुन कम्पानिफ्रा गोदान फिचार्स गोनां साबसिननिफ्राय हामसिन बेसेन गोसा स्मार्टफन दिहुनसै। नाथाय स्मार्टफना जेसेबांखि बेसेन गोसायानो जाया मानो बेनि बेटारिया मोजां नङाब्ला बे मबाइला बाहायजाथाव नङा। गुबुन गुबुन कम्पानिनि स्मार्टफनफ्राव गुबुन गुबुन गोहोनि बेटारि थायो, नाथाय माखासे बोसोर बाहायनायनि उनावनो बे स्मार्टफननि बेटारिया लासैनो गोहो खमायलाङो। थामहिनबा गोदाननि बादि गोबाव सम मबाइलखौ अन खालामनानै लाखिनो हाया। नाथाय बेफोर मानो जायो नोंथाङा मिथिगौ ना? जानो हागौ नोंथांनि बाहायनायाव माखासे गोरोन्थिनि थाखायबो बेबायदि जायो। नै बेफोरबायदि गोरोन्थि मावोब्ला नोंथांनि मबाइलनि बेटारिनि गोहोआ लासैनो खमायलांखागोन। माबादि गोरोन्थि बे समाव खोनासंना ला। नोंथाङा स्मार्टफन बाहायोब्ला गावनि स्मार्टफननि सिस्टेमखौ जेब्लायबो आपडेट खालामना लानांगोन। बेबायदि खालामब्ला नोंथांनि स्मार्टफननि प्रसेसरजों लोगोसे गासै सिस्टेमा डाउन जालांगोन। स्मार्टफननि बेटारिखौ मोजाङैनो लाखिनो थाखाय नोंथाङा गावनि स्मार्टफनखौ बाराद्राय गुदुं आरो बाराद्राय गुसुनिफ्राय गोजान खालामनानै लाखिनांगोन। मानोना बाराद्राय गुदुं आरो बाराद्राय गुसु थासारिया स्मार्टफननि बेटारियाव गाज्रि गोहोम खोख्लैयो। आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा स्मार्टफनाव बायदि गेम गेलेसै आरो खायफाया बेटारि जोबब्लाबो चार्ज होनानै गेम गेलेयो। चार्ज होनानै गेम गेलेब्ला एबा मबाइल बाहायोब्ला नोंथांनि स्मार्टफननि बेटारिया थाबैनो खहा जागोना रोखा। चार्ज होनोब्ला नोंथाङा दान्दिसेनि सम स्मार्टफनखौ ओरैनो दोनथ'नांगौ एबा चार्ज होनाय समाव बाहायनो नाङा। चार्ज होनाय समाव स्मार्टफनखौ बाहायोब्ला मबाइलनि प्रसेसर आरो बेटारियाव गोबां बिदुं सोमजियो एबा मबाइलनि बेटारियाव गाज्रि गोहोम गोग्लैयो। जेब्ला नोंथाङा गोदान स्मार्टफन बाहायगोन अब्ला स्मार्टफनजों हरफानाय चार्जारजोंनो नोंथाङा चार्ज होनांगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन चार्जारजों होयोब्ला नोंथांनि बेटारियाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन। थामहिनबा बेटारिया खहा जागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।